Hello guys, Kulumbai and welcome back to my YouTube channel. So guys, दिनै आं रेडि जालायबाय सुबनकाटानि माग मेला नायनो थांनायदों ओमफ्राय आं दङ आब' आरो नै गुमै थांनायदों जों साथामबो थांसै जों दा थांगासिनो बेनिफ्राय जोंहानिफ्राय बारा इसेबांबो गोजान नङा आरोना 25 मिनिटसो लायो आरो बेखिनि जायगायाव एसे साबधानै थांनांगौ आरोना बेखिनि जायगायाव मैदेर फैसोयो नोंथांमोनाबो बे लामाथिं थांब्ला एसे साबधानै थाङा आरोना सफैबाय माग मेला दा बारा मानसि गैथ'आ आरोना दिनै सफैबाय गाइस ओमफ्राय बारा मानसि गैथ'आ आरोना दिनै एसे खम मानसिफोरा दिनैसो 4th डे मेलायाहाय 16 जानुवारियाव जागायदोंमोन बेनिफ्राय 24 ना 25 सिम दं आरो दखानफोरानो फैजोबाखै खोमा गाइस नै फैग्रा मा मोनखो आङो BTS 228 दा पिक्स दं आरोना बेयावहाय दायो थांनायाव लांफाथारगोन आं बिराद मोजां मोनो आरोना आं BTS स्पेशली माने V खौ मोजां मोनो दायो लांफागोन आं बेखौ मा लागोन नों दा आंहाथ' जेबो लानो गैया माने दाखालिसो दिल्लीयावनो एकदम फुरा शपिं दंखादो ओमफ्राय जामानालियावबो थांखादो लाबाबो जोबखाया आंनिया खांख्राइखौनो नांबाय थागोन ना खांख्राइखौनो नांबाय थागोन दिनै गंथाम बायखाबाय आगैया मोनसे सेफायबाय आं खेबसेयावनो गंथाम बायखादों 300 पार्पल कालार मोनसे आंहा दंखायो ओमफ्राय गानाखैनो आङो बायनानै गोजां बोथोरानो थांसै लाना माला बरिसन सिख्लाफोरनि गस्ला बिदिखौबो दाखालिसो लांदो दस' गांसे सिख्लाफोरनि गोजा लायो बायगोनलै दा लानो जायगा गैया दा नायना दोन नायैल' दोन ओमफ्राय दा थांनो समायाव लालांनो हागोन गाइस नायखाना ला मा ओंखारदो मा ओंखाराखै औ थुग्रो नोङो आं लामा नागिरनो स्वेटार लाना लाब गैला गोजां बोथोरानो थांखानोसै बेयावहाय फट' लासामसै आरोना एसे सुबनकाटा माग मेला फैनायनि मुङाव सुबनकाटा माग मेलायाव बारा मानसि गैयैखाय एसे लांदां मोनदों आरोना फट' लासाबबाय एसे आइ लाभ सुबनकाटा मेलायाव बारा थान्दा नङा माथो थान्दा नङा नोङो ओरैनो आंखौ गांनै गांथाम गानहोसोदो दा मा दङ मा गैया एसे नायबावनोसै नै बिथिंजाय दङ भुटानिस स्टल भुटानिसफोरनि मा मोनो नायनोसै भुटाननि मानसिफोरखौ नायदो नै गुमै बे आंनि उनथिंजाय दङ फट' एक्जिबिसन भुटाननि आरोना माखासे भुटाननि फट' दङ नों फट' लागोन लागोमोन बे नाहरबाय थादों मानसिफोरा लाजिबाय नांला दे बेयावलाय मा फट' लानोसै नै गाइस मोन बिराद साफा दंसोयो माथो नै हाबानि सोरहाबा हाबानि नांगौबा एकदम साइज नुसो आरोना नै मोजांथार नों साबसोयो बिसनिया जाखांबायना नै साइज थार आयौ
नेक्स्ट आंनि हाबायावसो लांनांसिगोन आरोना आरो बोसोरब्रैसोबाव बोसोर है जनो होनाय नङा जन नङा अबेबा जनो होआलै लेथ्रा जाजानो गिना नङा बबावबा लिरनाय थायो जनो नाङा दांनो नाङा ओरैबायदि आयौ इथिबो दोंसोयो नै एकदम साइज आलनाफोरा खिन्थु कमजोर एसे बेफोरो इथिंबो दंबावसोयो बा ओइ खिथाया गथाय माबा गोजा नै फार्निचार गोजा बिथिं एकदम हाबानि नांगौबा बायखाना लादो गाइस बिराद दंखायो अयथासार जमराजानि बायदि साइज सुदो आरोना बायफाग्राद्राय अमा दाउ जों दा जागोन र' गाइसमोन दा जाथ'वाना जाथ'वा जों दासो फैदों नालाय दसे बेरायगोन 100 नायो लाथिसे माबासेयाव गन मोनसेयाव 100 मोनबायाव 100 दरबायाव 100 एसे गिदिर आरो दा जोङो नै मिना बाजाराव फैबाय गथ'फोरनियावसो गाखोनो लुगैयो नैयाव आगोलनि बायदि हिट मोनला आरोना आगोलसो माबाजों फैबोला एकदम माने गानिसफोर लोगो मोनसैमोन हिट जासिगोन आरोना दानिया बारा एसां हिट जाला गाइस जों फैनाया 30 मिनिटल'सो जाबाय आरोना बेयावनो जोङो गासै मेला नायखांजोब्बाय दा जेबो नायनो लागायानो गैला मा खालामबावनो दा जोङो जानानै थांसिगोनानो आरोना जेबो नायनो गोनां गैला फाखोसे गिदिंनानै नायखांबाय लानो गोनां ओरैबायदि जेबो मोजां नागिरना मोनाखै आरोना फुल लागोन नामा लानो नागिरदों ना बिदि न'आव दंखायो बाट पिंक कालारनि दोङो बे पार्पल कालार बेखौ लांगोन गाइस जोंहानि गुमैजों बाबाजों माने मोनसे सिमिलारिटि दङ आरोना सानैबो माने एकदम बिबार होनबाथाय माने थैथां मोजां मोनो आरोना बिबार बागान गायनानै बिराद मोजां मोनो ओमफ्राय बाबाया आगोल मोजां थानायाव माने एकदम खालि बिबार नुबानो डाइरेक्ट लाखागोन आरो ओमफ्राय नै गुमैयाबो बिदिनो नै गुमैयाबो एकदम लागासिनो आरोना एकदम फांब्रै फांबासो लाना थांलायनोसैनो बिबार खालामजोब्बाय दंथ' बिबार लाबाय आरो दा बिबारजों टाब लागासिनो नै बरिया नुदैखो ঠান্ডা লাগিব এই গতিকে মানৱতা খাতিৰত তেওঁলোকক उन्दैनि लोगो न' खाथिनिनो दिनैसो लागाल मोनदों बेसेबांबा गोबाव जाबाय नानियानो लिरलायलांबाय नानि गैयियावनो लागाल मोननाय गाबगुलायलांबाय गासैनो मिनि नानि फिसायाव किउटथार आलु परथा जानोसै सबजियानो गैया नै मुखा जोबनानै आंनिया दङ आरोना बिना गैया दासो बायदो जाना नायदो माबायदि जाना नायदो माबायदि आलु परथा बायदि नुवाखै आं नर्मेल परथा बायदियानो नुदों दय आमला जानाया हाथाया फैदो अख्रुबदोंमोन आङो आंहा नै जानायनिल' थान्दा जानायनिल' बुस्थु लाबाय आरोना जेबो प्रसेस नै बाबा दे एखेबाव आरो लटारिदो बिबार एकदम एखे बाबायाबो फसायोमोन गुमैयाबो एकदम एखे लटारिनो मा मोजां मोनो माने
আপনার হাতে পুরার বেশি যাবে 9,50 টাকা ভয় করলে কার ভাই